माबायदि नोंना खामानि मावनानै जेनेबा गरमानो बारा माबायदि सान्दुङा गरमथ' गरम बुस्थुआ मा नों थानो हादों ना हायाखै आरो थानो हादों मोजां दा खामानि मावनानै मोजां नांदों ना नांदों मोजाङानो थांदों साया जरा दोङोब्ला गरम दसे फुङाव मा मुं नोंनि मा मिजिं बर' मा मिजिं मिजिं नार्जारि बर' वैट मिजिं बर' माने दासो एसे बार नांदो आरो ना माने रोसो रोसो सिरि सिरि एकदमबारे आरो लोगो दंबावो जोंजों लोगोसे दा दिन्थिगोन लासैनो मा बुङो गाम्बारि बागान आरो ना एसमोन गाम्बारि बागान आरो लोगोसे सिगुनबो दङ Kukralah. Naik na. Oh, थिगानो drone shot guys मोन नै बेवहायनो खामानि मावदों जोङो लोगोसे जमानो जों माने टटेल साबा मावग्राफोरा खामानि मावग्राफोरा आरोना guys मोन बेवहायनो ओरैबायदि डेन्जार जिनिस नुदों आरोना guys मोन फेसा guys मोन फेसा आंखौ अरनो फाय होसोगासिनो नै आंखौ अरनो होसोगासिनो ओइ साला फरायना लायाथ' मोनद' दा किक्काखो हो साला बेसालासो फरायनाय नोङो बेसालासो फरायनाय ओइदलासे मा मुंमोन नोंनिया हा मिजिं दासो मोनद' एमान बिमा बिफाया बुयै स्कुलाव थांनो थिनहरबाय बिमा बिफाया एमान स्कुलाव बुयै थिनहरबाय साला बेबायदि नों दंफां रोगानाय खामानिखौसो मोनबाय नामा नों हा साला सुवाद दे फरायनाथ' साख्रि लानो हादियानो क्लास 8आव गारनानै बेफोरखौ मावना जाया माखौ मावना जाबावनो आरो नों गाधा साला दे मुसुब्लद साला जघन्य जबुद जघन्य हरले मानसिया होबा जागोन ताकाप तुकुप अमाफोर बायदि हालावबो थाङा मैयावबो थाङा हाग्रा साफा खालामनोबो रोङा नाय गाइसमोन मा साफा खालामनाय जादों नाय जों साफा खालामदों नैया ओरैबायदि साफा होनो नाय गाइसमोन नै ओरैबायदि साफा खालामबाय जोङो माने ओरैबायदि थफा खालामना गालांदों आरो ना बिथांनिया नाय आरो जागावनो दानगोन जागावनो गालांगोन माने खामानि ओरैबायदि मा आरो मोजां नायना लासन गाइसमोन सोरबा सिनाय मोनबा कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय गाइसमोन मानसिया मा बुग्राबो दोङो एरखांग्रा आदा फाग्ला नाय गाइसमोन ओरैबायदि साफा मावगासिनो नै आंनि लोगोफोरा नै हा जानायावबा बियो बाबा जानायावबा आधा केजि ताकाप तुकुप दांनायाव अस्ताद गुमा राजा ना बियो गुमा राजा जोंहा हमबाय गुमा राजाखौ सावनासो जाजासिगोन बियो गुमा राजा बेसांसो फरायनायमोन आदा बेसांसो फरायनायमोन क्लास 10 आन्दारमोन ना से थाखो नै थाखो बेसेबां मोनदों से थाखो नै थाखो से थाखो नै थाखो बुंनो रोङा